live, long live, long live. Obagara long live, long live, long live. Misibi yakare phane rong sang khabai kubai lam sao. Lam sao. Misibi yakare phane rong sang khabai kubai lam sao. Lam sao. Misibi yakare phane rong sang khabai kubai lam sao. Lam sao. Obagara ki. Obagara ki. Obagara ki. Belaka hambai ini Punsuri bisi diunggai. Punsuri bisi di Nondiram Parago, Supaisa. जों दूर कमप्लीट खालामनानै परे जों आरो खरंनै मानखा दुई फेमिली दिनै कायसा सिपिएम कायसा बिजेपि याकारै टिप्रा मथा जयनि लेखा जों ब्रना खाबाय खुबाय लामसुगो एवं ब्रह्मनि नेतृत्वे चार बुटार दिनियो जिनि टिप्रा मथा जयनि लेखा एवं जिनि बुबाग्रानि जे फैनाय 12 तारिखो जिनि बुबाग्राना कप्लाय खालायनायनि बागै एवं जिनि हा दफाना रखा खालायनायनि बागै ब्रक्तिनि जयनि लेखा जों ब्रनो जिनि टिप्रा मथाव जों जयनि खालायै दिनै एक फेमिली खालायै जों सामु तांलायनायनि जों दिनै ब्रनो कग्रगो असुनो हामबाय नगो पार्टी तंमने आगे बिजेपि पार्टी तंमने बिजा आथद्रनि आस्ते उसरलायहा लाई दुइबार हाव कागज हाव रावात नायनै दुइबारबो मानगिया मोनसे लाई आं बुंनो दुखुनाय हाबलेदि वानसवा लायाव जे आजायनाय उंगिया लां राजानो हामजागै देहा गुरम थादो हामबाय जतया फाय